खुलुमबाय गुड मर्निं लोगोफोर जोंहा नै आदामोन बेंगलरनिफ्राय सफैबाय नै आदा नै जोंहा बेंगलरनिफ्राय आदामोना ओमफ्राय बिथिं अनसाय आदा दा जोंहा मोनसे अपारेशनाव थांगासिनो दङ थांगासिनो दङ लोगो मोनगोन र' बायग्रा नंगौ ना नङा पकड़ने आए भाई कोई शक्ल दिखानी नहीं आया बाइक रहा नहीं बहुत जल्दी में है लोग जल्दी में भगा देंगे ये लोग वैसे भी ऑपरेशन ओनर से बात करना पड़ेगा क्लियर कम से मोनफैबाय जों मानसि हमनो सफैबाय बेनोमोन दा लकेशना Hello? Di na kali. Hindi mo kalama. Mana nangalan ko hindi ka na naman. Macam mana video? Ready for? Maliknya owner Malik. Dia Malika rumah Malika. Owner. Harus China.